दिनैहाय फोसावनायनि बाथ्रा जोङो दिनैहाय सम आरो बुब्लिखौ जोङो नायबाय थादों। दिनैहाय जोंहा नैथि फारिलाइखौहाय फोसावनायनि बाथ्रा, गतिके जेब्ला फोसावनायनि थांखिया फाइनाल जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन। जोंनि UPPLआव रावबो बेबायदि दुखु मोननाय गैया। जेसेबां 18सा जोङो दिनैसिम फोसावदों बिथांमोना जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ। मोनफ्रोमबो समस्तियानो देरहाजोबनायनि समस्ति जोंना 18ता समस्तिया, आरो दिनै जे 22था जोंहा समस्तिनि बिजाथिफोरखौ फोसावगोन बेयावबो जोंहा बोराबलायनाय, गाज्रि मोनलायनाय, दावराव दावसि जेबो गैया। नोंथांनि सराइबिल समस्तियाव माबायदि थासारि दा? सराइबिल समस्तियाव आङो जिहेतु गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेनो थांदों। आंनि जिउआव माब्लाबाबो आङो बिसायख'थि गेलेफेराखै। दा आंनि बिसायख'थिनि जे हाबाफारिफोर बेखौ रायजो राजाफ्रानो दायथ' लादों। रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङै बिथांमोना मेल मिटिं खुंनानै होगासिनो दङ। बिथांमोना आंखौ बरायगासिनो दङ। बिथांमोना आंनो आशीर्बाद होदों आरो आंखौ जोबोद मोजाङै अनदों। बेनि थाखायनो आं सराइबिल समस्तिनि साफ्रोमबो भटार रायजो राजाफोरखौ खर' गंग्लायनानै खुलुमहरदों आरो बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। दिनै मिरु बिसायख'थि सामलायदिं आफाद बेखौहाय दाफुंबाय। लोगोसे जोङो मिरु जे सामलायदिं आफादनि मावख' बेखौबो बेखेवबाय दिनैहाय। जोंहा मिरु सामलायदिं आफादावहाय जोबोद खाफाल गोनां बा जोबोद रंजाथाव बाथ्रा जे जोंनि मेम्बार अफ पार्लियामेन्ट लक सभा आदा जयन्त बसुमतारीखौ जोङो मासिगिरि हिसाबै मोननो हादों। जोंहा गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा, क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि गोदानै थिसनजानाय मासिगिरि आदा रुधिर कुमार दैमारिखौ जोङो मोननो हादों। जा जोंहा आदा जयन्त बसुमतारी आरो आदा रुधिर कुमार दैमारिनि दैदेननायावनो जोंनि नैबे फैबाय थानाय जे बिटिआरनि जे बिसायख'थि 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं, बेनि फोसावदिंनायनि हाबा, सामलायनायनि हाबा बा गासिबो बिथिंनि जे हाबाफारिफोर बिथांमोनानो बेखौ दैदेनगोन आरो बिथांमोना जोंनि हानजाखौ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हानजाखौ बिथांमोना हेफाजाब होलांगोन। दा जोंहा दिनै आगानसे बारायबावबाय। जोंहा 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम 26 सेप्तेम्बरनि उनावनो फिन खनसेबाव प्रमद बर' सरकार जे बिटिआरआव फैगासिनो दं, बे दिनैहाय जे फोसावदिं आफाद बा सामलाय आफाद जे जों दादों, बे जोंनि बे मिजिंथिंजाय, बे थांखिथिंजाय आगानसे जों सुरबावबाय। दिनै नैथि पेजखौ, केन्डिडेटनि पेजखौ फोसावगोन। दिनैहाय फोसावनायनि बाथ्रा जोङो दिनैहाय सम आरो बुब्लिखौ जोङो नायबाय थादों। दिनैहाय जोंहा नैथि फारिलाइखौहाय फोसावनायनि बाथ्रा, गतिके जेब्ला फोसावनायनि थांखिया फाइनाल जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन। गोबां बिजाथिफोरानो फोसावखांनायनि उनाव केन्डिडेटनि मुङाव सोरबा गोसोआव दुखु मोननाय बिदि सोमजिदों। जोंनि UPPLआव रावबो बेबायदि दुखु मोननाय गैया। जेसेबां 18सा जोङो दिनैसिम फोसावदों बिथांमोना जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ। मोनफ्रोमबो समस्तियानो देरहाजोबनायनि समस्ति जोंना 18ता समस्तिया, आरो दिनै जे 22था जोंहा समस्तिनि बिजाथिफोरखौ फोसावगोन बेयावबो जोंहा बोराबलायनाय, गाज्रि मोनलायनाय, दावराव दावसि जेबो गैया। नोंथांनि सराइबिल समस्तियाव माबायदि थासारि दा? सराइबिल समस्तियाव आङो जिहेतु गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि गेलेनो थांदों। आंनि जिउआव माब्लाबाबो आङो बिसायख'थि गेलेफेराखै। दा आंनि बिसायख'थिनि जे हाबाफारिफोर बेखौ रायजो राजाफ्रानो दायथ' लादों। रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङै बिथांमोना मेल मिटिं खुंनानै होगासिनो दङ। बिथांमोना आंखौ बरायगासिनो दङ। बिथांमोना आंनो आशीर्बाद होदों आरो आंखौ जोबोद मोजाङै अनदों। बेनि थाखायनो आं सराइबिल समस्तिनि साफ्रोमबो भटार रायजो राजाफोरखौ खर' गंग्लायनानै खुलुमहरदों आरो बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों।